मानगोनां सानसुमा खुंगुर बैसुमतियारि सार एक्स एमपिनि न'आव मोगा मोगि जों लागोन दिनै रायजोफोर मानगोनां सानसुमा खुंगुर बैसुमतियारि सारनि न' बेवहाय जों फैदों नोंथांमोनजों मोगा मोगि माखासे नेपाल हादरनिफ्रायबो बर'फोर फैनाय बाव नैबे भिडिअनि गेजेरजों नुलांनो मोनगोन दा ओंखारबाय बिनिफ्राय जोङो लोगो हमहैनोसै सारनि देरा जों हाबहैग्रोनि नेपालनि बर'फोर आलासि फैदों मानगोनां सानसुमा खुंगुर बैसुमतियारि सार एसके फर्मार एमपि सारनि न'आव सफैबाय मोना मोना बिसि बिथाङा देबरगाव हायार सेकेन्डारि स्कुलनि स्टुडेन्टमोन भाइस प्रिन्सिपाल हिसाबै रिटायार जाखांबाय आरो हबि जाहैबाय आंनि नैथि सेकेन्ड बिहामजोनि बियो बिनि बिफाया इण्डियान आर्मियाव केप्टेननिफ्राय मेजर रेंकसिम प्रम'सन जानानै दा न'आव फैफिननानै मेगननि स्पेसियेलाइजेसन फरायहैगासिनो दं बांगालराव आरो बे सेकेन्ड बिहामजो आरो फार्स्ट बिहामजोआ गुवाहाटीयाव मोनसे इउनिभार्सिटियाव प्रफेसार आरो इंलिस डिपार्टमेन्ट दानिया आलासिफोरनो एसे मान बावनाय हाबाफारिखौ आखायाव लानोसै फैदो बिथाङा जाबाय जोंनि नेपाल हादोरनि इन्डिजिनियास थागिबि मानसिफोरनि सासे बिराद गिदिर लिडार एडभकेट नामा जाहैबाय बिथाङा जाबाय शंकर लिम्बु भाइस चेयारमेन अफ दि एसोसिएशन लयार्स एसोसिएशन फॉर ह्यूमन राइट्स ऑफ नेपालीज इंडिजिनियस पीपल Thank you, sir. बिथांखौ हार्टिलि वेलकाम खालामनाय जाबाय आरो Thank you very much, sir. Thank you. आरो सासे आंनि आलासि नोंथांमोनजों लोगोसे फैनाय थान्दै बिथाङा जाबाय प्रेम घिसिं बिथांखौबो वेलकाम खालामनाय जाहैबाय स्मल टकेन अफ आवर लाभ एन्ड रेसपेक्ट एन्ड वेलकाम This is for Aruna. Thank you very much. आरो नोंथांमोननि सासे मैखोम लिडार गोख्रों बागदाद लिडार बिथां जुनियर खालुमेसे बिथांखौबो गांसे आर'नाइजों बरायनो जों सानबाय आरो आदसा आपनि सासे बिबानगिरि मामोन बिबाना सेन्ट्रेल सेक्रेटारि मेम्बार राजकुमार मेसे बिथांखौबो आर'नाइ गांसे होनानै बरायनाय जाबाय You also have been struggling incessantly for your existence and survival and empowerment in terms of politics, in terms of economy. Well, you're doing the same thing. इसलिए अपोज की हेल्प गाइडेंस कैसे आगे बढ़ा जाए उस दिशा में ये बातचीत की बहुत जरूरत है। That's very thoughtful idea. Thank you very much. And some years back, we have formed one organization.
It is called World Confederation of the Mongolic Origin People. I myself and one former ambassador of Mongolia. Oh, that's the ambassador. Whose name is, you must be knowing him, is Dr. O. Namdawa. He was based in Delhi also. Ulaanbaatar. Sometime Yes, a yes. long time ago. Yeah, I think he him, was I in know. Delhi. Right. He was about 10 years ambassador of Mongolia to India. Right. In 2013, we visited Kathmandu at the time for the Miss Mongol pageant competition. Yeah, pageant competition. I know that. Yes, yes. Right. I remember that. Probably you made Tamlao cap at that time. And the Consulate General of Mongolia. Mongolia. Right. Right. They forgot his name at his house. Oh, right. Yes, Right. yes, yes. That's true. That's true. And on that very occasion itself, there was a Mongol People's Conference in a small size at Kathmandu. 2013. Around 10-20 people came down from Mongolia to Kathmandu to attend that conference. मानि थाखाय नोंथांमोना दिनै नेपालनिफ्राय बड'लेण्ड हालामाव फैदों जों नेपालनिफोरा बे 64th एनुअल कन्फारेन्स डिमाकुसियाव जादों भाइफोरा जोंखौ चिठी हरनानै नोंथांफोराबो नेपालनि बड'फोराबो बे कार्यक्रमाव बे प्रग्रामाव नुजाफैनाय बुंनानै जोंखौ खबर मोनासै बिनि थाखाय जों बे बड'लेण्ड हाथायाव जों फैदों साबेसे फैदों नोंसोरो जों 34 जन दं 34 नेपालनिफ्राय माब्ला ओंखारनाय नोंसोरो जों दिनैनो फुङाव जानुवारि 9 6थाव फुंनि 6थाव Let us take photograph over here. सार नेपालाव बर'फोरनि पपुलेसना बेसेसो दं जोंनि नेपालाव बड'फोरनि पपुलेसना जोंनि 5193 दं दा दिनै जे नोंथांमोनखौ जोंनि बर'नि सासे बड'लेण्डनि बारग' एमपि बिथाङा गावनि न'आव बरायदों नोंथांमोननो साहा लोंहोदों नोंथांमोना मा बुंगोन बेनि सायाव दा बिदाया आंखौ लिंहरनानै जों आगोलावबो बाहाय नेपालाव जों लोगो मोनामोन बाहायनो जोंखौ इन्ट्रडक्सन जायामोन आधा खोथा फाने फन जों हरनानै बिथाङा दे बे प्रग्राम फैला नोंसोरहा सानै आलासिबो दं नोंनि इन्डिजिनियास लयार्स बेखौबो लानानै फैला बिसोर लोगो मोननाय बिसोर गाबोननो समफोरनो थांनाय बायनिफोरा बिनि थाखायनो आदाया बुङासै बे लोगोफोरखौ लाबोला आंनि न'आव एसे नुजाफैनायनि खोथा दंमोन बिनि गुनैनो जों बाहाय आदानि न'आव फैयासै बिराद मोनदों वेलकाम खालामनाय एकदम गोजोनदों उदालगुरियाव नोंथांमोना दिनैनो थांगोन नामा औ दिनैनो थांगोन बाहेरायाव फैदों नोंथांमोना बासजों फैदों बासजों फैदों दे जाबाय दे